दिनै गसाइगाव महकुमानि महकुमागिरि गाहाय मावख'आव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो सोरखारि बिफाननि गाहायफोरजों बायदि बिथिंनि सायाव गोथौवै मोगा-मोगि सावरायलायनाय जायो। लोगोसे गसाइगाव महकुमानि गासैबो गामिगोराफोरजों सावरायो आरो गामिगोरा साफ्रोमनोबो गंफा मबाइल राननानै होयो। जेन' गामिगोराफोरा ओनसोलाव जानाय गोनां जेंनाफोरखौ लोगोनो आपडेट खालामनो हायो। प्रमद बर' बिथाङा बुङो दि आंखौ आर'नाइजों बरायनाङा, नाथाय गामिनि जेंनाफोरखौ थोंजोङै खोन्था होननानै। आरो अफिस मावख'आव थिकादारफोरनिल' नङा रायजो राजाफोरनिसो आरो अफिसारफोरा रायजो राजाफोरनि थाखायसो मावनांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। गसाइगाव साब डिभिजननि गासैबो अफिसारफोरजों दिनै रायलायनाय जादों। बे ओनसोलाव गोबां जौगालु हाबाफारिफ्रा मोजाङै गोबां बोसोरनिफ्राय जाबोआखै। अफिसारफ्रा नांगौ बायदि बिसोरनियाव डाटा गैया, इनफरमेसन गैया, नांगौ बायदि बिथांमोना डिउटि खालामा। दा बेफोरखौ खोनानायखाय दिनै बेयाव रिभिउ खालामदों आरो दिनै गासैखौबो रिभिउ खालामनानै बिथांमोननो मास मोनसे सम होनाय जादों। बे मास मोनसेनि गेजेराव बिथांमोना गासैखौबो कारेक्सन खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ बयबो अफिसाव फैनो हानाय बेबस्थाखौ खालामनांगौ। मानोना अफिसा थिकादारफोरनिल' नङा, बे रायजो राजानि। दा गोबां अफिसफ्राव माने जोंनि अफिसारफ्रा थिकादारफोरखौसो गोसो होयो, खिन्थु रायजो राजाफोरखौ एसेबो मोजां बेबहार खालामा। दा नंखायनो गासैखौबो रिभिउ खालामनाय जादों आरो लासैनो मोनफ्रोमबो बिफाना रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो, बेबायदि खालामनो थाखाय आङो गावनो बेरायदों बेवहाय। रायजो राजाफ्रा जोंखौ अननानै दिनै बिथांमोना भट होदो, मोनसे आसा खालामनानै भट होदो। दा बे रायजो राजानि थाखाय फार्स्ट बिटिसिनि सिस्टेमखौ जोङो थिक खालामनो नागिरदों। दा बे सिस्टेमखौ थिक खालामनायनि उनाव रायजो राजाफोरनि थाखाय बे गासैबो डिपार्टमेन्टआ खामानि मावनो गोनां जागोन आरो बेखौनो खालामनो थाखाय दिनै मोनफ्रोमबो साब डिभिजनाव रिभिउ खालामदों। आं बावैसो बिजनियाव खालामबाय, दिनै गसाइगावआव खालामबाय, बिनि उनाव गासैबो साब डिभिजनाव मोनसे रिभिउ जागोन।